खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गिबियावनो बयनिसिमबो नार्जारी चेनेलनिफ्राय नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। आसा खालामो भिडिअखौ जोबजासे नायलांगोन आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो आरो नोंथांनि लोगोफोरनोबो शेयार खालामनानै होनो गुरैयै खावलायनाय जाबाय। जेन' नोंथांमोननि हेफाजाब मोननानै आं सानफ्रोमबो भिडिअ लाबोनो हानाय बायदि। दानिया फैदो दिनैनि आपडेट खौरांफ्राव। इजराइल आरो हामासनि दावहा जानाया माब्ला जोबगोन जों रावबो बुंनो हाया। थांनाय रबिबारनि हराव हरसे गाग्लोबनायखौ जोङो मिथिनो मोन्दों। जों मिथिनाय बादिब्ला हामास उदखारि आफादा दावहा दोनथ'नो सानहांनायावनो इजराइलनि रौनिया हान्जाया पेलेस्टाइनाव गोबां गुलि बारुदजों गाग्लोबनायाव खमैबो सा 92 सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसेनो इजराइलनि हरसे गाग्लोबनायाव रेहाय मोनि जानांनायखौबो जोङो सुलुङाव मोननाय जादों। मख'नो गोनांदि हामास आरो इजराइलजों जानाय हादरनि दावहा जानाया दिनैसिम गोबां दिन बारलांबाय, नाथाय बे गिलु-बालु दावहाया थुंगेनायनि महराव गैया बा महराव नुनो मोनाखै। बबेखानि बारानिफ्राय बारासिनसो जालांगासिनो बै दावहाया। बर' रावनि गिबिसिन सानसेयारि खौरांलाइ सानसेयारि बर'लेण्ड इंखं फोलेरनि इंखं वेलफेयार ससाइटिआ बोसोरफ्रोमबो होबोबाय थानाय मेन अफ दा इयार बान्थाखौ देग्लाय 2023 मायथाइनि थाखाय जापाननि प्रफेसार काजुति किर्जुनो फैगौ 11 फेब्रुवारि 2024 रबिबारखालि नेपालाव गथायनो हाबाफारि लादों होनना सुलुङाव मोननाय जादों। नेपाल हादरनि जाफा जिल्ला आयनाबारियाव बे मेन अफ दा इयार 2023 बान्थाखौ जापाननि निमाशिका मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार काजुति किर्जुनो गथायगोन। मख'नो गोनांदि बे मेन अफ दा इयार बान्थाखौ गुबुन गुबुन बिथिङाव गाहाम आरो बाख्नायजाथाव खामानि मावलांनाय माखासे जर'खा सुबुंफोरनो होबोबाय थादों। थिग बेबादियैनो देग्लायबो जापाननि काजुति किर्जुनो बे बान्थाखौ गथायनो थाखाय आफादा सायख'दों। मानो होनोब्ला जापाननि निमाशिका मुलुग सोलोंसालिनि काजुति किर्जुआ नेपाल हादराव थानाय बर' हारिनि एबा माखासे हारिखौ फरायथ'आरि एबा रिसार्च खालामखांनानै गावनि थेसिसखौ दिहुनखांनायनि उनाव नेपालनि 4,000ल' मेसे एबा बर' सुबुंफ्रा इन्टारनेशनेल मनिटरि फान्डनिफ्राय दानफ्रोमबो साफायाव 2,000 रां मोननाय जादों आरो गोमालांनो हमनाय मेसे हारिखौ हमथानानै लाखिनो हादोंमोन आरो लोगोसेनो बुहुमाव बाङाइ हारि होननानै सिनायथि होनो हादोंमोन। बेनि अनगायैबो प्रफेसार काजुति किर्जुआ जापानाव थानानैबो बर' रावखौ जोबोर मोजाङैनो जेबो सौथु-सौथा गैयाजासे रायज्लायनो हायो। मख'थावनादि प्रफेसार काजुति किर्जुआ गुबुन गुबुन आफादफोरनि जथुम्मा एबा आफादारि मेलाव हांख्रायहरनाय बादियै नुजाफैयोमोन आरो गावनि बिबुंथिफोरखौ बर' रावजोंनो होलांदोंमोन आरो बर' रेबग्रा जथुमनि इन्ड'नेसिया फरायसंनाय दावबायारि, जापान फरायसंनाय दावबायारि आरो बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्माफ्राव प्रफेसार काजुति किर्जुआ बाहागो लानायनि गोबां बिहोमाफोर दङ। उत्तर प्रदेशआव सोमोनांथावै सासे बिजिरगिरिया गावखौनो फोथारनानै लादों। उत्तर प्रदेशनि बिद्या बिजिरसालिनि बिजिरगिरि जशना रय मुंनि सासे आइजो बिजिरगिरिया गावनि थाग्रा क्वार्टार रुमावनो सुइसाइड जादों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला थैनाय बिजिरगिरिनि गुबै थंआ उत्तर प्रदेशनि मऊ जिल्लायाव मोन आरो बोसोरसे सिगाङावसो अय'ध्यानिफ्राय बादाया जिल्लानि बिजिरसालियाव पस्टिं जादोंमोन। नाथाय मा जाहोननि थाखाय जास्टिस जशना रयआ गावखौनो फोथैना लाखै बिनि गुबै जाहोनखौ मिथिथ'नाय जायाखै होनना बिद्या जिल्लानि एसपिआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथियो। लोगोसेनो पुलिसआ बे केसनि गुदि नायबिजिरनायखौ जागायबाय होननानैबो खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। सनितपुर जिल्लानि तेजपुराव
आमेरिकानिफ्राय फैनाय सानै सुबुंखौ पुलिसा हमनायखौ जोङो सुलुङाव मिथिनो मोन्दों। सनितपुरनि एएस माधुरि मासाङा खौराङाव फोरमायनाय बादिब्ला आमेरिकानि सानै नोगोरारि फारियै जसना टिउब आरो माइकेल जेम्स लिंचा मोनहा बिसानि आयेनखौ सिफायनानै तेजपुराव ख्रिस्टियान बेप्टिस्ट हस्पिटालाव फैनानै धोरोमारि हाबाफारियाव 1 आरो 2 फेब्रुवारियाव बाहागो लादोंमोन। बे खौरांखौ मोननाय लोगो लोगोनो पुलिसा आमेरिकानि सानै सुबुंखौ खादों आरो बिसोरनिफ्राय $500 जुरिमाना फोनांदों होननानैबो मिथिबावदों। दायो पुलिसा बिसोर सानै सुबुंखौ आमेरिकायाव थांफिननो होसिगोन होननानैबो सुलुङाव मिथिबावनाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि भिडिअआ बेखिनियाव जोब्बाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। थेंक इउ फर वाचिं।